दुस्थु ओइ जाम्बा फाग्लासो ओरैनो होदों भिडिअ'आनो जायाखै आरो दासो बे जिउआ न'आव हाबनो नागिरदों आरोना गाइस जों नुबायना फुङाव दरजा खेवनानै जों गैयाबा हाबगौमोन खोमा खामसालियाव गाखोहांबायमोन दा जों बेखौ नुनानै जोंखौ गिनानै थांफिनदों आरो जों दाब्ला हरखांनायनि उनाव आरो फैफिनबावबाय बियो गवाल जिबौ नै गाइस न'आव हाबनो नागिरदोंमोन आरोना बियो खर' नांनायाबो दल' थालाय सिटियाव थाहैनो बै ओंखारलाङो हाबनो नागिरदों खोमा नोंजों थांनो नाङा नों बिजानो लावथि बै लावथि गोलावखौ लानानै था इजा न' सिं थांनाय बार थुनानै हो फैफिनबावदोंसो बेखौ बुथारनो न' सिङाव हाबनो नागिरबा थुनानै हो बै लावथि गोलावखौ ला इलि लावथि गोलावा बेलाय नों न' सिङाव हाबनो नागिरदों ओरै थुनानै हो बै माबानो रोङा र' नों थाबायनो हो न' सिङाव थांनो खामसालियाव थांनो होसो होबो बेखौ न' सिङावसो फैनो नागिरदोंब्रा बिदि न' सिङाव थांनो नागिरबा ओरै थांहो न' सिङाव थांनो नागिरबाथाय हो बेखौ मा फैफिनहोलायनायलै बेनालाय र' नों बारा खाथियाव थानाङाब्रा नोंना गोलाव लावथिया गोलावखाना बे बदा जिबौसो र' ओरैनो थांबाय थानो हो एसे वाल सेरजों थांगासिनो दं जाम्बा जिबौ नोंनि आथिं नोंनि आथिं खाथियाव थांगासिनो दं फाग्ला अबेथिं गाखोखो लाबाय थानि जाम्बाथार माथो दस्राफोरा माथो बोर खारो जाम्बा जिबौ बियो गवाल होनो बिनि नामखौ बिदि गिदिर थागोन ना थाया फिसा गिदिर थायो बे दा जन्म जागोदानसो नामा एसे देरबाय जन्मनिफ्राय गुदुं नागिरो इलाय गुदुङाव हाबनानै थासिगोन खोमा बियो बैयावथ' गुदुं दंलै गुदुङाव हाबसिगोन बियो फैफिनलायनाय जाखो जिबौ बुस्थुआलाय मानसि नुबावनानै
हाबनायदों मा बुस्थु नाङो लेवाया दै नांदोंना ओरै थाखाबाय अरनोबोथ' रोंखानाय नङा बे आंनिबा दमाव हाबनो होनो नागिरदों बेखौ जेनेबा अबेसो देनां जोंहानि बे देरबा जिबौ बासो जाजोबगोन न' सिङाव बुथारखानांगौमोनहाय फैफिनलायबावदोंसो ना मा जादनि जिबौ बेलाय दस्राफोरा खारनानै आग्रोमोना नै नाय गाइस बे जिबौआ ओमफ्राय जोङो दाब्रायाव हरखांबाय आरोना आरो फैफिनबावदोंसो आरो फैफिनबावनानै न' सिङाव हाबनो नागिरदोंमोन जों ओरै बेंथानानै हाबोआखिसै आरो न' सिङाव दंमोन न' सिङाव दंखायोमोन फार्स्टआवथ' नायदो नै न' सिङाव हाबफैदोंमोन गुवाल जिबौ हारा नालाय नै गुदुं नागिरदों खोमालै बियो गुदुं नागिरदों खोमा नै हाबलांबायथ' आंनि माथोजों ओंखारहैथोंसै आरो नोंनिथिं ओंखारहैथोंसै मदेगेल लान्जायाव हमग्रोनोसै नामा खमरलाय जेबो खालामनो रोंखाया र' आं गनजों थुहरनि गनजों थुहरलाय हाबनो नागिरदोंमोन नै थख'नानै मान होदोलै बाराबा होयो नामा बिबा मानो फैदों आंखौ स्राब सौहरबायनो दानाबा हाबनो हाला बियो एरन हाबनो हाला आं हाया एरनो मानो साखो होलायदोलै थामनायलाय खारनो हाया होननाया बोरै खारथारखो थांसै नामा है थोआ जाम्बा जाम्बा होआ होआ र' दिस्टार्ब है जाम्बा आया नोंखौ सेस दानाबा हामदां खेलायबाव दाना हाबजाबाय गावनि रुमावनो खेलायबाव